दिनै जिहेतु डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि गंसे बर'नि जितु बेखेवनाय जाबाय बेनि सायाव खौसेथि बर' सुबुं आफादनि जानानै मा बुंनो सानो? दिनै जोङो खौसेथि बर' सुबुं जानानै बे आफादनिफ्राय जोङो गोजोननायखौ फोरमायदों। गोबां दिननि बर'फोरनि मोनसे लुबैनाय जे डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालियाव मोनसे बर' बिफान खुलिगोन, बे बर' बिफाना फुल इनफ्रास्ट्राक्चारजों मोनसे फुल फ्लेजेड रान जागोन, नैबेखौ बर' रायजो राजाफ्रा स्पेसियेल बर' थुनलाइ आफादनि जि मोनसे डिमान्ड, बर' फरायसा आफादनि जि डिमान्ड, बे डिमान्डआ लासै लासै मोगथां महर जाबोगासिनो दङ। थ' बेखौ जोङो खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय स्पेसियेलि बे मोननै आफादनो जोंनिफ्राय जोङो साबायखर जासिगोन। आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालि, जाय सोलोंसालिया बर' बिफानखौ खेवनो थाखाय थाम थिम खालामना होबाय, बिथांमोनखौबो जों खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय धन्यबाद जासिदों। लोगोसे जा मोनसे इनफ्रास्ट्राक्चार दिनै बेखेवनाय बर' बिफाननि बिल्डिं, बे बिल्डिंखौ ग्रान्ट होनाय जोंनि सिगांनि BTCनि दैदेनगिरिफोर आरो दानि BTRनि दैदेनगिरिफोर, स्पेसियेलि BTR सरकारखौ जोङो जोंनिफ्राय खौसेथि बर' सुबुं आफादनिफ्राय जोङो गाहाम हामलायदों आरो मोजां मोननाय जों जासिदों। आरो इयुननि दिनाव बिथांमोनहा जाहाथे इउनिभारसिटियाव बर' बिफाननि जेफोर जेंनाफोर, बे जेंनाफोरनि थाखाय माबाफोर गोनां जायोबा जाहाथे सहाय सुबिदा होयो, बेखौ जों खावलायदों। जोङो नुदों दिनै बिस्वजित दैमारि, मानगोनां आसाम आयेन आफादनि स्पिकार बिथां आरो BTRनि चिफ प्रमद बर', बिथांमोनहा बेखेवफैदों, जोङो साबायखर जासिदों। आरो डिब्रुगड़ मुलुगसोलोंसालिनि बेन्दोङाव थानाय माखासे कलेजफ्राव दासिमबो बर' बिफान मेजर साबजेक्ट जिहेथु जायाखै गोबां कलेजफ्राव, बे मेजर साबजेक्टफोरखौबो जाहाथे बानायनो हायो, बिनि थाखायबो जोङो जोंनि लुगैनायखौ जोङो फोरमायनो लुगैदों। आरो गासैबो रायजो राजानि हेफाजाबाव जों सानदों लासै लासै जों बेफोरखौ मावफुंनानै लानो हागोन।